दिनै आङो रौता समष्टिनि जानानै नमिनेशन होबाय। दिनै नैबे बोथोराव UPPL रौता समष्टिया देरहानाया 100% जाफैबाय। मानो होनोब्ला BPFनि थांनाय 15 बोसोराव जाबायदि बिथांमोननि सासन खालामनाय बेखौ गाज्रि मोननानै दिनै रौता समष्टियाव आंजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिफोरा लोब लोब ओंखारबोदों। बिथांमोननि ओंखारनायावनो आङो दिनै जोबोद गोजोननाय मोनदों आरो आंनि देरहानाया 100आव 100% रोखा जाबाय। नैबे नोंथांजों आङो दायो आंजों नैबे रौता समष्टिनिफ्राय सापर्टारफोरा बेसेबां फैदों, हाजार हाजार सानथ्र'हायै सापर्टारफोरा न'निफ्राय ओंखारबोदों। गामि गामि रावखौबो लिंनाङाखै, गामि गामि रावखौबो बुंहरनाङाखै, गावबा गाव गामिनिफ्राय गारि गुरा लानानै ओंखारबोदों। रावखौबो बुंनांनायनि खुनु आङो इनफरमेसन हरनाङाखै। बेखायनो आं सान्दों नैबे बोथोराव रौता समष्टिल' नङा, जोंनि अदालगुरि समष्टियाव थानाय बा अदालगुरि साब डिभिजनाव थानाय जोंनि मोनबा समष्टियाव देरहासारगोन होननानै जोंहा फोथायनाय दङ। आंनि रौता समष्टियाव कन्टेस्ट जागोनखौ आं दिनै बुंनो हाया बा आंनि कन्टेस्ट जागोन होननानै आङो सानाखै। BPFआ दङ, थेवबो बिथांमोननि BPF केन्डिडेटआ ओरैबायदि दुरबल जे बिथाङा सासे चेयारमेन जानानै बिथाङा दिनै सासे केन्डिडेट महराव आगान होदों। बेखायनो आं सानो जे चेयारमेननि दुर्नितिफोरखौ रायजो राजाफोरा बुजिखाजोब्बाय। बिथाङा जेनगोना रोखा। सापर्टारफोरा आंजों लोगोसे दिनै जयेन जाफैदों। बिथांमोना गाव गावनो ओंखारबोनानै गाव गावनो गारि लानानै आंजों दिनै नमिनेशनाव ओंखारबोफादों। दिनैनि थारिखआव ST 30था सिटआवहा जोङो 27टा सिटआ रोखा जाबाय। जोंहा 30टा फैगोना जोङो आसा खालामनानै दोनदों। नैबे BTCनि इलेक्सनाव UIDF, कंग्रेस बा गुबुन गुबुन राजनितिक दोलोआ खुनु फेक्टर जानाय नङा। बेहाय मोननैल' दोलो जागोन। एक नाम्बार दोलोआ जाबाय UPPL, नैथिया जागोन BPF। बेखायनो आं दिनै बिथांमोनखौ फेक्टर होननानै साना। आं दिनै UPPLनि सासे बिजाथि हिसाबै 37 नं धोनस्रि समष्टिनि जानानै आङो बेयाव नमिनेशन फाइल खालामफैबाय इलेक्शन अफिसारनि आखायाव। दा आंजों लोगोसे बेयाव लोब लोब माने गुबुन गुबुन हारि माहारिनि रायजो राजाफ्रा आंजों लोगोसे ओंखारबोदों। बे जाबाय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि जि BTRनि जि गोरोबथा बेखौ सम्पुर्ण भाबे रुपायन खालामनांगौनि सार्थआव आरो लोगोसे रायजो राजानि गेजेराव मोनसे मोजां सरकार, गुड गभार्नेन्स नांगौ होननानै रायजो राजाफ्रा परिबर्तन नांगौ होननानै ओंखारबोदों। मानो होनोबा थांनाय 15 बोसोर BPFआ जि सासन खालामबाय बे ओनसोलाव जेसेबांखिनि डेभेलप जानांगौमोन बे खालि क'क्राझार बेसल' जादों। बेनिफ्राय जेसेबांखिनि शिक्षा अनुष्ठानफोर जादों गासिबो क'क्राझारावनो गोजा। दा बेखौ क'क्राझारजों कम्पेयार खालामनानै दिनैहाय उदालगुरि बा बाक्साखौनो होन, चिरांखौनो होन माने गासैबो ओनसोलाव दिनै जौगानायखौ नुवाखै। आरो जेसेबांखिनि थाखा फैसा फैदोंमोन, सरकारि सेंसन फैदोंमोन, ओमफ्राय कारापसन जादों, बेखौ रायजो राजाफ्रा दिनै लुबैदों। बेनिखायनो दिनैहाय BTR सक्तिनि दारादि बर' रायजो राजाजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिफ्राबो बेयाव रैखाथि मोनगोन होननानै दिनै आवगायबोबाय। आरो जोंजों लोगोसे फैबाय थानाय दिनाव एसे माने BTRनि बासि हिसाबै जयै रायजो जानायनि आरो मोनसे मोजां सरकार दानायनि आरो मोनसे सान्ति सम्प्रिति आरो जौगानायखौ लाबोनो थाखाय दिनै आवगायबोदों। जायनि खारनाव दिनै लोब लोब रायजो राजाफ्रा दिनैहाय ओंखारबोदों। हाजार हाजार दिनै सानथ्र'हायै रायजो राजाफ्रा गाव गावनो गारि गुरा लानानै, सोरबा थाबायनानै, सोरबा साइकेलजोंबाबो नुजाफैनानै जोंखौ मदद होनाया जथेस्थ'खिनि आंखौ उत्साहित खालामदों, गोसोआव बोलो होदों। निस्सय आङो बे इलेक्सनाव एप्रिल मासाव जि 4 तारिखआव जानाय जि इलेक्सन बेयावहाय आङो 100आव 100% देरहागोन होननानै आं दिनै सिउर जानो हादों। नायदो, मिताराम बसुमतारिया सासे BTCनि सक्तिकारि दलनि सासे सोद्रोमामोन मोनसे समाव। बे हिसाबै बिथाङा इन्टारिम काउन्सिलाव 2.5 बोसोर दंमोन, 2003 निफ्राय 2005 सिम। बेनिफ्राय 2005 निफ्राय 2010 सिमहालागै बिथाङा सासे EM जादोंमोन। EM जानायनि उनाव सम्पुर्ण भाबे रायजोनो जेरैबायदि आसा होदोंमोन, आसा खालामदोंमोन रायजो राजाफ्रा, बेवहाय
माने मोजाङै मावफुंनो हायिनि थाखाय थांनाय 2015आव बिथाङा सासे जेननाय बे बिजाथि ओंखायनो सासे माने जेननाय बिजाथि हिसाबै दा दिनैहाय बिथाङा BPFनि सासे सोद्रोमामोन दा बेयावहाय टिकेट मोनैनि थाखाय बियो BPF दलखौ गारनानै थांबाय दा आरो थांनाय 2015निफ्राय 2020 सिमहालागै दासिम जाय बिनि सासे MCLA जाय दं रबार्ट नार्जारी बिथाङाबो UDFनि जानानै जेबो मावनो हायाखै आरो सासे बिजाथि हिसाबै बेवहाय माने सरकारि माबाजों माने जायहा सरकार दायो बे दोलजों थायाबा सिम्पल सासे बिजाथिल' जायोब्ला बेयाव जेबो मावनो हाया बेखौ दिनै प्रमान जाबाय आरो दिनैनि थारिखआव UDFआ बेयाव खुनु फेक्टरानो नङा बेजों जे गावहा देरहागोन देरहाया बे गावनि बुंनायनि बाथ्रा दा रायजो राजाया जेरैबायदि आंनो ओंखारबोदों आसा होदों दा बिथांजों आं कम्पिटिसन जागोन होननानै साना बिथाङा बे भट मोनगोन बियो आरो माइनरिटि आरो मेजरिटिनि खुनु खोथा गैया एसे BTR बासि हिसाबै जों गासैबो समान बेयाव जों रावखौबो सोरबा मेजरिटि सोरबा माइनरिटि बेबायदि माने भागा भागि धर्मलाम्बि बिनि सायाव जों खुनु आघात हानिनानै जों खामानि मावनोबो सानाखै एसे भारतीय हिसाबै बा असमनि बासि हिसाबै BTRनि बासि हिसाबै गासैबो बेयाव समानै मोन्थाय दं थांना थानो थाखाय हा-हुनि मोन्थाय दं आरो गासैबो जोंजों दिनैहाय माने UDFनि दलनिफ्राय जेरैबायदि लोब सबसे हाइस्ट बे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बे 36 नं धनस्रि समस्थियावनो सबसे बांसिन माने UDFनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जि UDF माने हान्जा दंमोन बेयो दिनैहाय आफादगिरिनि बादै बे UDFनि आफादगिरिनि बादै गासैबो बिनि सिंनि आन्सलिक दलफ्रा गासैबो माने बे UDF दलखौ भंग खालामनानै दिनै आंजों सामिल जाफैदों माने UDFजों माने UDFखौ गारनानै UPPआव सामिल जानायानो बिनि प्रमान जायो बे मावथांखिया जागोन बेहाय जोङो बे BTR सुक्तिनि जि दफाफोर बेखौ सम्पुर्नभाबे रुफायन खालामनायनि जोंहा दायित्व दं मानो होनना बुङोब्ला बे सुक्तिया दिनैहाय माने आखरे फालन खालामजायाखै बेखौ जुदि जों माने रुफायन खालामनांगौबा जोंनियाव राजनिति गोहो नांगौ जायो जायहा पलिटिकेलि जायफोरा इलेक्टेड जागोन सरकार दाहैगोन बिसोरनि आखायावसो माने सासननि आखायावसो जितु रुफायना जागोन ओंखायनो बेनो गिबि आंनि थांखि जागोन आरो जोंनि थांखि जागोन UPPL दलनि सरकार दागोना बे खादांखा बेनिफ्राय रायजो राजानो मोजां सासन होनांगौ समानै जौगानाय होनांगौ जों बेखौ माने बिथा हिसाबै लादों आरो बे हिसाबै जों रायजो राजाया जोंनि प्रति आसा मोनसे फोथायनाय फैनानै दिनैहाय लोब रायजो राजाफ्रा ओंखारबोदों